मोनसेल' जाहोन मोनथिनो फैदोंमोन। दा मोननैनि जाहोनखौ नों आंनो खिन्थानांगोन। गिबियावनो बेफोर बिजाबा नोंनाव बोरै थाफैखो? हे लोगोफोर, दिनैनिफ्राय गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 11खौ माब्ला नुगोन आरो माब्ला हगारगोन, माथो दाबो नुवा, बेफोरबायदिनो माखासे गोबां बायदिसिना कमेन्ट खालामदोंमोन। आरो आं दाख्लैनि भिडिअआवबो एसे बुंनानै होखादोंमोन बैसागु सिजोनखाय जानांगौ बिथांमोना भिडिअखौ हगारथ'वाखैमोन खोमा होननानै। नाथाय फाइनालि मैया बिथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 11 एबा एपिसड 11खौ बगाजुलि कमेडियान चेनेलनि गेजेरजों मैया मोना हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' दासिमाव नोंथांमोना गोबाङानो नायखांबायबो जानांगौ। स' जायफोर बिथांमोना दासिमबो नायाखै आरो जाय नायनो थाखाय कमेन्ट खालामबाय थादोंमोन बिथांमोना दासिमबो नायाखैब्ला बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो आरो आं बे भिडिअनि डेसक्रिपसनावबो भिडिअनि लिंकखौ होनानै दोनखादों। स' नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायहैनो हागोन। स' नोंथांमोना जाय नायाखै बयबो थांना नायहैब्लानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोना बे पार्ट 11खौ नायखांबाय बिथांमोना जानांगौ एपिसड 12 एबा पार्ट 12खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय। स' नोंथांमोना जाय एपिसड 12खौबो नायनो थाखाय गोसो जाबाय बिथांमोना बयबो नायनानै बे पार्ट 11खौ सापर्ट खालामोब्लानो जाबाय। स' बिथांमोना नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लानो थाबैनो हगारना होखायो एपिसड बाय एपिसड बे संदान सावथुनखौ। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि थाब नायनो लुगैदोंब्ला बयबो नायनानै सापर्ट खालामोब्लानो जाबाय आरो बयबो नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होयोब्लानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो एपिसड 12खौ थाबैनो हगारना होयो आरो नोंथांमोनाबो थाबैनो नुनो मोनो। स' लोगोफोर, बिदिब्ला बे भिडिअनि सोमोन्दै सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि दिनैसो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला बर'नि माखासे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।